खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 16 डिसेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ विजय दिवस इन इन्डिया महरै फालिनाय जायो। 1971 मायथाइयाव जानाय दावहायाव पाकिस्ताननि सायाव भारतारि रौनिया हान्जानि देरहानायखौ गोसोखांनो थाखाय भारतआव बोसोरफ्रोमबो 16 डिसेम्बराव विजय दिवस फालिनाय जायो। बे सानाव दावहानि फिथाइ महरै सानजा पाकिस्ताननिफ्राय बांलादेशखौ मोनसे उदां हादोर महरै जोनोम होदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ डे अफ रिकनसिलाइजेशन, नेशनेल चकलेट कनभार्ट एनिथिं डे आरो भिक्ट'रि डे इन बांलादेश महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।